आयौ अबेयाव दं बेलाय माथो जरा जरा जोब बिदियाव मारै बिजों बेरायनांगौ थाखा आंलाय बैसो नामा बैनोखा बियो हारसिं खावथं थं दङ र' थांनां ओइ जौसाय बादाव होलाबायो दा सफैयो एफा गोबाव अफा गोबाव जाया नोंहासो सिगां सिगां फैग्रोदों दा मालायनि जरा जराखौ नायनो बैसोर जरा जराखौ नायफैखाथारदों बे दा जाम्बि जाम्बि मालायनि जराखौलाय मानो नायलाबायनांगौ बे सिगारेटखौ मानो लादों नोङो आइया बावदोंसो दहाय लामायाव मोनबोनायसो बियो गारहर होननानै लाबोदोंमोन आङो औ मोजां खोनादों थगायनो लामा मोनाखै आंखौ मा नों आंखौ थगायना बासायनो सानदों नङासै नों आंनिफ्रायल' बासायनानै मा जानो नोंनि जिउनिफ्रायबोथ' बासायनांगोन नै जालाबाय दा जाम्बिना लामायाव मोनबोनायसो होनदोंलै आं मिथिखायो नोंखौ थगायसुला होननानै दे हायोबा समायला लामायाव मोनदों होननानै नोंगौलै जाम्बिलाय सासे लोगोआ दहाय गावसोमोन होननानै बिहरदों बेखौसो लाबोदों आङो गंसेल' बेनो दालाय माथो खिथानानै लानांखो ओइ जौसाय नोंनो मानो जौबो थोआ सिगारेटबो थोआ गासिबो निसायानो थोआ आं गारहोनो थिननायखौ मानो गाराखै गोसोथोनायखौ गारगोन होनबाबो जौ सिगारेटखौ गारनो हायालै मा होनदों नों खनसे होनफिनलाय आइया बावदों उल्थासो बुंफ्लांदों जौ सिगारेटखौ गारगोन होनब्लाबो गोसोनायखौ गारनो हायासो होननो नागिरदोंमोन आङो माखौबा बुरखायनो नागिरदों आंखौ ओइ बिलाय ओइ जाम्बिलाय नै नोंनि समाय दिनैनिफ्राय लोंथारलाबो सोबथारलाबो आङो ओइ सना जौलाय सिखारलाय खालाम होनबासो फोथायगोन आङो जाम्बिया जालायबाय जायालै आं नै आथिं सादों खालाम आं मिन्थिया होनबासो फोथायगोन आङो धर्मासिम बिदिल' बिना हायालै खालामबाव आदे आदि आंखौ थगायग्रा दासो मोनदों नोङो दासो मोनदों साला आंखौ थगायग्राथ' खालामबाव आदि साजोब्बायलै जाबाय रादाय नोङो जौ सिगारेट सोबोब्लाबो आंनोखौ मानो एफा अनोथाय ए होनबालाय अनामोन आरोखि नागारदो होनबालाय हो मा आं नोंखौ नागारनो होनदों नामा हागोनबासो नैबे बिखाया नोंखौ नागारनो न'निया हराब्लाबो सानैजों मन्दिराव थांनानै हाबा जाहैगोन आरो गथ' सानै लानानै बिबार बायदि समायना न'खर दालांगोन गथ'आल' सानै हिनजावा नङा जेबो जिंगा दासि बाबु नोङो आं नोंनो हरखाथारगोन नोङो नोंस्रानि न'खरजोंल' मोजां रायलायग्रो खुलुमबाय लोगोफोर भिडिअनि गेजेराव हाबसोनायनि थाखाय बयनिसिमबो निमाहा बिग्रोनाय थाबाय लोगोफोर आं दिनै नोंसिनि थाखाय मोनसे ओरैबायदि मोजां प्लेटफर्मनि बागै खोन्थानो नागिरदों जेराव नोंथाङा फुटबल टेनिस क्रिकेट आरो बायदि गेलेमुफोरखौ लाइभ मेचजों नायनो हागोन आरो मोनसे मोजां सुबिदायानो जाबाय लोगोफोर बेवहाय नोंनि पासबुक एबा पार्सनेल डिटेलफोरखौ जेबो होनाङा बेवहाय नोंथांमोना खालि मोनसे क्रिप्ट' एकाउन्ट खुलिनानै फिल खालामबानो जायो आरो उइड्र'खौबो गोरलैयैनो खालामनो हागोन नोंथांमोना प्रम' क'डजों हाबोब्ला वेलकाम बोनासबो मोननो हागोन अब्ला माखौथो नायनानै थाखो लिंकआव होनाय प्रम' क'ड RB1XP आव हाबदो आरो नायहैदो गोजोन्थों जागोन दे मादै आंनि न'खरनिखौ जेबो जिंगासि नाङा मादै बिसोर गासिबो अके जोबखा नंगौ नामा नोंस्रा न'खराव सोर सोर दंमोनलाय जोंहा आइ दङ आं दङ आरो सासे आनै दङ दे मोजाङानो नै माथो गथ'आबो दासो सफैदों
आइ बिलाइ साहा खामनै फुदुंनानै लाबो बालायलांबाय आं खायसे बिदि नानानै होबाय आंनि जायगायाव दस्रामोनलाय बिदि नाना होजागौमोन नों है जाम्बि आं नोंखौ बेफोरबायदि खोथा मानिग्राखायनोथ' लादोंना दे नाबाव मोजां मोनदों र' माबा गोरनि आं हर मा बुस्थु बियो दाखालि सोबला होननाया आरो सोबनो नागिरबावबाय बे खर'आव जेबो गैला बेनाव बावदोंलै जाम्बि सोबला आङो खोथा मानिया बियो ओइ जौसाय आइया आंखौ बिरखांनो हरनो रायलायगासिनो दङ साख्रि गोनांखाय हा थांदो माथो जाखो आच्छा माबादि अन्थाइ बिखा नोङो आंखौ मालायखौसो लाजानो लुगैमारो आरो माथो साख्रि दंलाय थांदो हाबा जाहैदो आंहालाय साख्रियानो दंना फैसा थाखायानो दङ नोंहा मालाय साख्रियालजों हाबा जाबा उदां उदां गोसोबायदि फ्रियावनो मोनजाहैगोन सोर बुंदों साख्रियावला हौवा लायोब्ला उदां उदां मोनजायो होननानै हाजार साख्रियावला हौवाला मावाबा मोनजाखाया फारागा बेल' थाखा फैसानि बेलायावल' आरो मा थाखा फैसा थानानैल' मा जानो अनलायनाय गैयाबा आंना नोंनो सोलिखायो निसा फाग्लाबाबो सिख्लाफ्रा बिदिनो बुंफ्लाखायोलै सिगाङाव दा न'आव थांनानै बिसिनायाव बारखोहैबा होमबा गोसोफ्रा सोलायलायगोन हमनो हायालै सिख्लाफोरनि गोसोखौ ओइ जौसाय मा होनदोंलै नोङो नैबे बिलाइआ रावबो सिख्लाफोरजों मिलाया मिलायाबाथ' मोजाङानो औ जागोन दे बे साननैसोआवनो हरफाखाथारसै आङो औ दे दोनथ'नोसै होनबा आयै आं बिरखांखौ मोजां मोना आं बिजों हाबा जाया ओइ गथ' मा होननाय जादों बेलाय आंखौ सिनायदों नोङो आं सोर नोंनि बिमा आङो नोंनि बिमा आं जा बुंगोन बेबायदिनो जागोन आरो गुबुन जेबो जाया आं गासिखौबो फाइनाल खालामजोबखाबाय आरो आंखौ लास्ट सिं खालाम दासान नोङो हेल' जौसाय औ बुं दे नै माथो मानसियाबो गाबदोंसैलाय बिमाजों रायजा खालामबाय बे र' आङो आइफोरजोंनो फन हरनानै मानो बुदों सोंहरनि रादाय नों मानि एसेबो सिरियास लाया जेब्लाबो खेलाल' आं गुबुनजों हाबा जाबाय होनबाबो बिदिनो खेलायैनो थाबाय थानो जेबो दुखु दाजा आइया माथो नोंहा गुबुनजों हाबा जागोन आंहासो गोदान मोनगोन आइया मा जालाबायखो आंनि सैमा नङालै नोंनि फिसाय जौसायसो रादाय प्लिज आइ आंखौ बिरखांनो हरबानो नागिरबाय
तात जाम्बि हायो नामा फिसाइ गोनां खामानिखौ हरनो हाबा जानाय बादि खुगाल' दामबाय थादों रादायना आं थानो सुखुवासै थारैनो नोंनि आंनि गोरबोनि अनलायनाया गावस्रालांमारबाय ओइ बिलाइ जाम बिलाइ जों सानैनि अनलायनाया अनलायनायनि थाबाय थागोन आरो बे अनलायनाया मालाबा गावस्रानाय नङा जों सानैनि अनलायनाया मेगनजों नुलायनानै नङा गोसोजों गोरोबलायनानैसो आइया जोंनि अनलायनायखौ बुजिया है आं बाराखौबा रायलायनो बायोलै दोन दे खोनासंबायलां बाराखौबा दोन गाबोन रायलायगोन रादाय मानो सिरि थाखो गोसोनि साननायफोरखौ बुंनानै लाखाजोबदो नङाबा उनाव आन्दायगोनबो